बेखौ एनकाउन्टार खालामदों माने बेखौ गावथारथारनांगोन खारदों जेलाबो गावथारथारनांगोन खालि आइथिं खैफोदनि समाव बिटिसिनि चिफ मांगोना हाग्रामा महिला रिजार्भनि बाखनायथाव खामानि गोबाङानो नुदों जानांगौ मैया जिथु खौरांनि गेजेरजोंहाय सासे बर' बिमा आखाइ खबजबनानै खैफोदाव गोग्लैना थानाय जिथु फिसायखौहाय मेडिकेलाव गोबां रांनि गोनांथि नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मोनथिगोन। बेराफारसेथिं चिरां जिल्लानि जिथु जाथाय गोसो थोफ्लानानै मोजां मोनफ्लानानै साथाम सेंग्रा सासे उन्दै सिख्ला गथ'सा बर' सिख्ला गथ'साखौहाय जिनाहारि खालामनाय जिथु जाथाय चिरां जिल्लानि ट्राइबेल संघनि गोख्रों दाबि भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मिन्थिगोन। हाग्रामा सारनिसिम आं रोजा रोजा धन्यबाद हरबाय हाग्रामा सारा आंनि हौवाखौ बासायनायनि थाखायसो फैसा होनायनि थाखायसो आंनि हौवाखौ आंनि डेड बडिखौ बख'ना होबाय बे हस्पिटालनिफ्राय सिटि हार्ट हस्पिटालनिफ्राय बख'ना होबाय रोजा रोजा आंनिफ्राय साबायखर हरबाय सार नोंनिसिम 3 लाख फैसाखौ 3.5 लाख फैसाखौ आंनि आखायाव होफैनायनि थाखायसो आं हौवाखौ बाख'ना हाबाय सार खुलुमबाय 20 बोसोरनि 20 जुलाइआव मोनसे गाज्रि जाथाय जानानै थांदों सासे जोंनि बर' गथ' 10 थाखोआव फरायबाय थानाय हिन्जावसाखौ साथाम लम्पटफ्रा लाव जिहाद खालामनानै थगायनानै लेंनानै लाबोनानै साथामजों लोगो नांनानै बिसोरो जिनाहारि खालामदों बरतलानि तिनिआलि भारा न'आव बिसोरनि मुङानो जादों नासिरुल शेख इस्लाम आली आरो फिर महम्मद दा बिसोरखौ जोङो खोनानो मोन्दों चिरां जिल्ला पुलिस प्रशासना एरेस्ट खालामबाय होननानै दाख्लै 15 तारिखआव आरो सासेखौ एनकाउन्टारबो खालामबाय होननानै खिन्थु एनकाउन्टार खालामनाया बेबायदि नङा बेखौ एनकाउन्टार खालामदों माने बेखौ गावथारथारनांगोन खारदों जेलाबो गावथारथारनांगोन खालि आइथिङावल' बोरै एनकाउन्टार जानो साथामनि मादाव सासेखौल' एनकाउन्टार खालामदों बेखौ जों ट्राइबेल संघआ गोख्रोङै सोंखारियो आरो गोख्रोङै प्रशासनखौ एक्सन लानो थाखाय जोंनि SC/ST एट्रसिटि एक्ट 1989 आरो पक्स' एक्टनि धारानि गेजेरजों बिसोर साथाम कालप्रिटखौ फासि होनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बिसोरनि न'खौ बुलडुजारजों सिफायजोबनांगौ जाहाथे बिसोर बाहाय थानानै आरोबाव गाज्रि आखु मावनो मोना बेनो बिदि खालामोब्लासो इयुननि गाज्रि आखुनि मानसिफ्राबो गिनाय सोमजिखांगोन आरो माबायाव जोंनि रायजोआव मोनसे हालामाव मोनसे माबा थागोन एग्जाम्पल थागोन जाहाथे बेबायदि खालामोबा बिदिबो साजा मोनो होननानै बेखौनो जोङो गोख्रोङै चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि जानानै खावलायो प्रशासनखौ जाहाथे बेबायदि खालामो आरो इयुनाव खालामब्लावोब्ला जों दा दाबि खालामनाय बायदि बिथांमोना जाहाथे खालामो गोख्रोङै माने बिसोरखौ पानिशमेन्ट होयो बा अन द स्पट गावहरथारनानै नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा एसेबाबो मिथिदों जानांगौ जिथु मैयानि खौराङाव जिथु फोसावनाय जिथु बर' बिमा बर' आइजो गावनि फिसायखौहाय मेडिकेलाव लांनाय रां गैया नाथाय दिनैहाय फिन बिटिसिनि चिफ मांगोना हाग्रामा महिला रिजार्भआहाय 3.5 लाख जिथु अनसुंथाइ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुदोंआनो जानांगौ नाथाय बर' बिमाया मा फोरमायखो गोबां दुखुनांथाव बेराफारसेजों चिरां जिल्लानि जिथु जाथायखौ लानानै चिरां जिल्लानि ट्राइबेल संघ मा फोरमायखो गोख्रों दाबि दायनिगिरिखौहाय साथाम सुबुं बर' सिख्ला 18 बोसोर गाहायनि उन्दै गथ'सा 10 थाखोआव फरायनायखौ जिनाहारि ओरैबायसा दुखुनांथाव लाजिनांथाव गोबां गिनो गोनां ओरैबायसा थासारि दिनैनि दिनावहाय मा जानो थांगासिनो दं मा जागोन फिउचारखौ सानोबा गोबां साननो गोबां गिनो गोनां गुबुन हारिनि सेंग्रा मोजां मोनफ्लानानै बैफोरबायसा खामानि बेफोरबायसा जाथायखौ खालामलांबाय जाय जाथाया जानो नाङामोन नंगौ जाय दायनिगिरि जायबा बैफोरबायसा खामानिखौ मावबाय दायनिगिरिखौहाय गोख्रोंनि सायाव गोख्रोंसिन साजा होनांगौ जिउ जोबजासिम दुखुनांथाव दुखु मोनो नैफोरबायसा जिथु खौरांफोरखौ मोनोब्ला नैफोरबायसा जिथु थासारिफोरखौ नुयोब्ला